Hello lwgwpwr, good evening to you all lwgwpwr. To नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लwgwpwr. बे भिडिअआनो जादों लwgwpwr. नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां आंनि चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामना ला लwgwpwr. जायफ्रानाखि गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लwgwpwr. आंखौ सापर्ट खालाम आरोना. बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअ नुलांबाय थागोन. तो लwgwpwr लेट्स गो. जोङो पइन्टआव थांदोनि. तो लwgwpwr आं दिनै जे भिडिअआ जाहैबाय जे नोंथांमोना बयबो थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे बिनिता बरो जे गथ' सासे दङ बिनि फिसाया जे हांख्रायदों जे सोरबाफोर नुयोबा हमनानै दोन जे बे बिनिता बर'आ दाखालिनिफ्रायनो खारनानै दङ आरो बिसोरो गुवाहाटीयाव थायोमोन आरोना बिसोरो मानसिफ्रा उदालगुरिनि स' लwgwpwr नोंथांमोना माने बे हिनजावखौ नुयोबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो जायफोरानाखि माने हमनानै होनो हायो बिथांनि थाखाय 10,000 बान्था होनाय जागोन आरोना लwgwpwr. तो लwgwpwr आंनि दिनै बुंनांगौआ बेनो जाहैबाय जे जोंनि बर' हारियाव खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै बार 100 बार 200 बार बेफोरबायदि हिनजावफोर हौवाफोर खारबाय नंगौना नङा. तो हाबा जाखानाय मानसिफ्रानो बेफोरबायदि खारगासिनो दङ जोंनि बर' हारियाव मानो वाइ कुइसन जानानै फैयो नङा नङा लwgwpwr. मा गिदिर सोंलु जानानै फैयो मानो होननानै बुङोबा आसरित लwgwpwr. जोंनि बर' हारियावल' मानो बेफोरबायदि बेमारा जागासिनो तो साननो गोनां बाथ्रा आरोना आसरित नाङो आरोना लwgwpwr. तो बेफोरबायदिखौ साननानै नायोबा सानफ्रामबो इउटुब खुलिबानो माने हिनजाव खारनाय हौवा खारनायनि बेफोरबायदि सोरबा सोरनिबा हिनजाव लाना खारनाय सोरबा सोरनिबा हौवा लाना खारनाय बिदिल' नुयो आरोना. दुखु नाङो आरोना रागाबो जोंनो ओंखारो लwgwpwr आरो सिन्था जायो आरोना बेफोरखौ सानोबा जे जोंनि हिनजावफोराबो माब्लाबा खारगोन नामा नै बेफोरबायदि सानो आरोना. तो लwgwpwr मा होनबावनो ना जोबोद दुखुनि खौरां जे बे बिनिता बर'आ माने गावनि फिसाय एफा मोजां फिसायखौ जे साख्रि गोनां मा गोनां बेफोरबायदिखौनो गारना खारबाय आरोना. जोबोद दुखुनि खौरां लwgwpwr मानो होननानै बुङोबा बिनि फिसाया सासे साख्रियाल आरो बिथाङा गावनि जब मावबाय थानाय समाव जे गावनि हिनजावा न'आवबो थानो बायो न'आव थानो बानायखाय गुवाहाटीयाव लानानै थांफाबाय गावजों आरो गुवाहाटीयाव लांनायावबो आरो सोरजोंबा बेफोरबायदि खारबावबाय आरोना. तो लwgwpwr जोबोद दुखुनांथाव मानो होननानै बुङोबा जे बियो गावनि न'आव फैनानै थाफैदोंमोन हारसिङै आरो बे हारसिङै थाफैनायाव मालानि समाव खारखो आरो फिसाया थाल मोनाखिसै आरोना आरो न'आव फैनानै नायफैबा बियो मानसिबो गैला आरो बिनि जि जोमफोरबो गैला आरोना. तो बेफोरबायदि जादों आरोना लwgwpwr. तो जोबोद दुखुनि खौरां. तो लwgwpwr नोंथांमोना जे नुबाय बायोबा हमनानै हरबानो जाबाय जे खोन्थाहरबानो जाबाय आरोना नोंथांमोना बान्थाखौ मोननो हागोन 10,000 बान्था. तो बेनो आरोना लwgwpwr. थेंक इउ स' माच लwgwpwr आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो बेफोरबायदिनो गावजों गाव सापर्ट खालामलाय जायखौ हमनो थिनो बेखौ हमनानै हर आरो बेनो आरोना आंखौबो सापर्ट खालाम लwgwpwr जा नोंथांमोननि अननायाव जे थाइसे थाइनै मोनजानाय बायदि आंबो उनफोराव जे आंबो एफा मानि आसा खालामा बेफोरबायदि थाखा फैसाजों आंहा बारा लेनदेन गैया जे नोंथांमोनखौ सापर्ट खालामनोसो आं बे भिडिअफोरखौ बानायनाय जायो आरोना. थेंक इउ स' माच लwgwpwr भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय एन्ड सी यू अन द नेक्स्ट भिडिअ. अके लwgwpwr बाय बाय.